खुलुमबाय लोगोफोर आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव गोदान भिडिअ लाना फैलायबाय बे भिडिअआनो जाहैबाय एम्बु बेदर एवनाय नोंथांमोनहा भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला जोबजासिम नायलांदो आं दा नै एम्बुखौ रेडि खालामना लाखाबाय संनो थाखाय नैबे जाबाय एम्बु बेदर आं बेखौ संनो थाखाय सुनानै रेडि खालामना लाखाबाय ओमफ्राय नै बियो रेड चिली पाउडार आं बेखौ दा होगोन ओमफ्राय नै संख्रि हालदै थाव आं रेडि खालामना लाखाबाय नोंसोरखौबो रेडि खालामना लाखाबाय नैबे जाबाय सामब्राम गोजा आं बेखौबो रेडि खालामना लाखाबाय नैबे जिरा मस्ला बेखौबो देना लाबाय नैबे फानलु गोरान बेखौबो देना लाबाय नै सामब्राम गुफुर बेखौबो आं देना लाबाय आं दा सारायखौ जानोसै एम्बु बेदर एवनो साराय दुंबा दा थावखौ हरनोसै आङो साराया दुंग्रोथोंसै साराया दुंबाय आं दा थावखौ सेरनोसै सेरबाय दा थावा दुंबा सामब्राम गोजाखौ हरनोसै थावा दुंबाय आं दा सामब्राम गोजाखौ हरनोसै सामब्राम गोजाखौ हरनोसै आङो सामब्राम खामबा बेदरखौ हरनोसै बेदरखौ सामब्रामा खामबाय आं दा एम्बु बेदरखौ हरनोसै नै होनोसै आङो masih sabra आं दा संख्रिखौ हरनोसै हालदैखौ दसे उनाव होनोसै संख्रि होनोसै हालदैखौ दा दसे उनाव हरनोसै दसे आं दा नायनोसै गावनि दैया ओंखारबाय खोबहाबनानै दोननानै दा हालदैफोरखौबो हरखानोसै हालदैखौ नै होनोसै सामब्राम गुफुर फानलुखौबो हरखानोसै नै फानलुखौबो होनोसै सामब्राम गुफुरखौबो हरखासै जिराखौबो एरनोसै दसे आं दा नै रेड चिली पाउडारखौबो एसे होनोसै एसे हागोन नामा बे जाबाय रेड चिली पाउडार आं बेखौ एसे होनोसै आं दा रेड चिली पाउडारखौ हरनोसै होबाय नै जासिगोन ओमफ्राय होजायाखै आं दसे खोबहाबनानै दोननोसै नै गावनि दै गनाया रानबाय आङो दै हरनोसै गैला नै गावनि दैया रानबाय नै गावनि दैया रानबाय आं दा दै एसे हरफिनसै दैखौ होबाय आङो जासिगोन एबार खोबहाबनानै दोनसै आं खोबनोसै दसे गोदौथोंसै
दा बेदरखौ नायफिनसै दैया रानबाय बेदरा नै 40 मिनिटसोनि उनाव मोननो हमबाय आं दा संख्रि नांदोंना नाङाखै एसे साखिनोसै संख्रि नायनो नांखाबाय बिराद गोथाव जाबाय दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय थेंक इउ